Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So दिनै आङो बे vlogखौ फ्लाइटनिफ्रायनो स्टार्ट खालामदों आरोना. So नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. दिनै आं मा खालामो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन. So guys जोङो फ्लाइटआव सौफैग्रा फार्स्ट जोंनि इकुइपमेन्ट्सफोरखौ चेक खालामो आरोना. लाइक अक्सिजेन बटल, मेडिकेल किट, ओमफ्राय फायर एक्सटिंग्विशरफोरखौ गासिबो थिग दं ना गैया बेफोरखौ चेक खालामखांनायनि उनाव बोर्डिं स्टार्ट जायो. बोर्डिं कमप्लिट जाखांनायनि उनाव डोर क्लोज डेमनस्ट्रेशन बेफोरखौ खालामनानै जोङो शुजफोरखौ चेन्ज खालामो आरोना. सो येस सो गाइस दसे आङो जिरायनोसै. जोंनि खामानिया जाखांबाय आरोना. ओमफ्राय अलमस्ट बोर्डिंआबो कमप्लिट जाबाय. सासे सानै पेसेन्जारनि थाखाय नेगासिनो. सो बिसोर फैबानो जोङो टेक अफ खालामसिगोन. ओमफ्राय दिनै 4 सेक्टर ओमफ्राय दासो 1st सेक्टर बिनि उनाव बिदिनो दा दिल्लीनिफ्राय भोपालनिफ्राय दिल्लीनिफ्राय ग्वालियरनिफ्राय दिल्ली फैफिनगोन. सो आरो जुदि नोंथांमोननो बेफोरबायदि ब्लग नांबाय थागौबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना जे आब' बा आगै बिदिनो भिडिअस लाबोबाय था होननानै आं ट्राइ खालामगोन भिडिअस लाबोबाय थानो आरोना नोंथांमोननि थाखाय. ओमफ्राय नै बियो जोंनि गेलि आरोना. नै बियो दिनैनि एयारक्राफ्टआ एसे आलदा. स' बेखायनो बिनि गेलिया बेफोरबायदि जों बेयावनो खामानि मावो आरोना. बेयावनो जोङो जायो, बेयावनो जोङो लोङो. येस नै डेम' किटआबो रेडिखा अलरेडि डेम'नि थाखाय. ओमफ्राय बैथिं पेसेन्जार्सफोर थायो. नैयो जोंनि PA बेजों जोङो PA कल बा एनाउन्समेन्ट खालामो आरोना. ओइयो बयलार बेनिफ्राय दै गुदुं गयो. ओमफ्राय नै बियो वाटार टेप बेनिफ्राय आखाइ सुनो मानोबा बेनिफ्रायनो जोङो दै इउज खालामो. स' येस दा आङो डोर क्लोज खालामसै आरोना. नै बेयो आंनि डोर. ओमफ्राय बेखौ आं दा क्लोज खालामसै. नोंथांमोन आं दिन्थिगोन माबोरै जोङो डोरखौ क्लोज खालामो. स' नायबाय थादो. बिदिनो जोङो गावनि डोरखौ क्लोज खालामो आरोना. स' दा आङो बोर्डिं सोलिगासिनो नालाय थ' केबिनाव थांसै. स' गाइस दा जोंनि लास्ट सेक्टर आरोना. मोनथाम सेक्टरजों कमप्लिट खालामबाय. ओमफ्राय बे मोनसे लास्ट सेक्टर. फाइनेलि न'आव थांनो मोनसिगोन. ओमफ्राय जाखालांखासिगोन आरो फ्लाइटनिफ्रायनो. फ्लाइटआव जोंनि थाखाय ओंखाम फैखायोना, खाना प्लेट खालामखायो. मर्निंनिबाथाय ब्रेकफास्ट, सानजौफुनिबाथाय लान्च, हरनिबा डिनार. स' जाखानानै एबाजैनो थांखासिगोन आरोना. बिकज ओरैबायदि मेंबाय फुंनि 3टानिफ्राय दा सानजौफुनि 8टा जालायलांबाय. स' अबभियासलि एनारजि थायाना बडियाव जे आं थांनानै ओंखाम संगोन बेफोरबायदि. स' जानानै थांखागोन आरोना. स' येस गाइस बिराद उखैबायबो. दा जाग्रोनोसै आरोना आङो. नै जोंना ओंखामा नैयाव फैयो आरोना. नै इदि. ओमफ्राय बैथिं मिल बक्स दङ. ओमफ्राय बेनि सिङावनो ओंखामा थायो. नै कर्ड मा होनो बेखौ गाइखेर दाखा. स' गाइस बेनो आरोना जोंनि खानाया बिदिनो प्लेट जायो. ओमफ्राय राइस, डेजार्ट माबा माबि थायो. नुनायाव मोजां नुनो हागौ बाट इट्स नट गुड फर आवर हेल्थ. बिकज बेखौ बिसोरो प्रिजार्भ खालामनासो दोनो नालाय. मानो होनोबा बेखौ सिगांनो बानायखानाय. ओमफ्राय आरो फ्लाइटआव हरनायनि सिगांसो गावसोर हिटाराव हिट खालामनानै जोंनो हरो. ओमफ्राय जोंबो बिदिनो दोननाय जायो. टाइम मोनबासो जाबाय, टाइम मोनाबाथ' गैला बिदिनो जायो. सानसे गाहाम खस्थ' मावनानै जोंनिबो उदैया उखैयोना, लुगैयो. स' बेखौनो जानांगौ जायो आरोना. बाट मस्ट अफ द क्रू जायफोरा न'आव थायो बिसोरो मालाय न'नि खाना लाबोखायो. बाट जोंफोरा दा बाहेराव थानाय रावबो गैया न'आव. संनोबो टाइम मोना. हरनि 3टायाव सोर सिखारनानै संगोन नङा होमबा. स' बेखौनो जानांगौ जायो आरोना जोङो. स' गाइस बै सायाव अक्सिजेन मास्क ओमफ्राय नै बिथिं डेम' किट माबा माबि इकुइपमेन्ट्सफोर दङ आरोना. स' खायसेया साननो हागौ जे हाइटखौ मानो नांगौ होननानै. हाइटखौ बिनि थाखाय नांगौ आरोना. बिकज जोंना जा मेडिकेल किट, अक्सिजेन मास्कफोरा गासिबो सानि हाइटआव थायो. नायनो हागोन नोंथांमोना बैखौ नुदोंना. स' बिनि थाखायनो हाइटखौ नांगौ आरोना. खायसेया साननो हागौ जे बे प्रफेसनाव मानो हाइट नांगौ बिदि होननानै. स' बेनो रिजना. बिकज बांसिन सेफटि इकुइपमेन्ट्सफोरखौ जोंना माने हायार माबायाव हाइटआव दोननाय जायो. बेनि थाखायनो जोंना हाइटखौ नांगौ आरोना.
So finally guys जोंनि दिनैनि डिउटी टाइमा ओवर जाबाय आरोना फुंनिफ्रायनो फुंनि 3टानिफ्राय सानजौफुनि 2:30 बारलाय लायबायमोन ओमफ्राय जा जोंनि फ्लाइटनि सेल्स थायोना बेखौ जोङो ड्रप खालामनांगौ जायो स' ड्रप खालामनानै केबखौ लानानै जों न'नि फारसे थांबाय आरोना ओमफ्राय दा आं नोंथांमोननो न'आव थांनानै दिन्थिसिगोन स' गाइस फाइनालि आङो बिल्डिं सफैबाय आरोना दा रुमाव थांगासिनो लिफ्टआव दङ आंनि न'नि साबिया So guys finally आं दा रुम सफैबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि मेंबायना I can't tell you guys कि आङो आंनि दा सिचुएशना माबायदि नो डाउट दिनैनि फ्लाइटा माने एकदम सर्टेडमोन 4 सेक्टरमोन माने एथ'ग्राब बिदि मेङाखैबो लाइक बेलेग दिनाथ' जेनेबा बिराद मेंनानै अबस्था गैयै जायोना दिनै बिदि एक्जस्टिं नङामोन बाट स्टिल माने माबोरै बुंगोन फुङावनो सिखारनाय जादोंथ' फुंनि 3टायावनो सिखारनानै फ्लाइटआव थांनाय ओमफ्राय आरो दा सानजौफुनि 3टा जाबाय 3:30 जाबाय खोमा yes it's 3:40 जाबाय गाइस फुंनि 3टायाव आङो ओंखारलांनाय ओमफ्राय दा 3:40 जाबाय that means पुरा 12 hours क्रुज खालामखाबाय स' सानना नायदो बेसेबां एक्जस्टिं जायो होल डे ओमफ्राय आरो मेंबायबो बिराद मेंबाय दा ओंखामखौबो जाना फैखाबाय नालाय अबभियासलि दा संनोथ' एनार्जि गैखालाना just उन्दुनोसै आरोना स' आं एसे एनै नोंथांमोननो दिन्थिनो ट्राइ खालामबाय आइ नो माने गासैखौबो दिन्थिनो हायाखै जे जों बिदि खालामो होननानै अबभियासलि माखासे प्राइभेसि थायो ओमफ्राय रुल्स एन्ड रेगुलेसन थायो आरो जोंना इउनिफर्माव बा बिदि डिउटी टाइमाव बेफोरबायदि भिडिअ शुट खालामनाय मानाय इउनिफर्माव ससियेल मिडियायाव भिडिअ आपल'ड खालामनाय बेफोरखौ अलाउ खालामा आरोना बेफोरखौ खालामबाथाय सामटाइम्स जुदि हमजानांगौबा हायार अथ'रिटिस सिम मोनहैब्ला जोंनि थाखायनो रिस्कि जायो बाट स्टिल आङो सानबाय जे लाइक डेली व्लग बानायनो होननानै डेली नङाबाबो लाइक वीकआव एटलिस्ट 3 व्लगखौ आङो हगारनो होननानै सानदों आरोना लेट्स सी हायो ना हाया Hey guys स' दिनै नेक्स्ट डे आरोना ओमफ्राय सेम व्लग मैया मा जाखो मैया ओरैबायदि मेंना फैदोंमोन आङो ओमफ्राय उन्दुनानै बिदिनो हरनि 10टासोआवसो सिखारबाय आरोना ओमफ्राय व्लगखौ कन्टिनिउ खालामनाय जायासै ओमफ्राय आरो 10टासोआव सिखारनानै फ्रेश जाबाय माबाय बिनि उनाव आरो 11टासोआवसो ओंखाम संनानै आरो मागौमानि बिदिनो 2टा जाबाय आरोना उन्दुनाया ओमफ्राय दा फुंनि 9:30 जागासिनो ओमफ्राय दाबो सिखारबावाखैमोन आङो उन्दुगासिनोमोन आरोना ओमफ्राय आरो आंना मा जादों आंनि बे फ्लेटनि कल बेला हामा आरोना ओमफ्राय आरो आंकोल सासे बिल्डिंनि आंकोल सासे जेनेबा फैनानै दंफैयो ओमफ्राय नक खालामदोंमोननो ओमफ्राय आं खोनायाखै माने आंनि जा मेन दर बिनि गेजेराव मोनसे हल दङ नालाय ना हलनिफ्रायसो आंनि रुम स' दरजाखौ फांथेना दोनो नालाय बेखायनो खोनाया ओमफ्राय उन्दुबाथ' आङो ओरैबाबो थट थाखाया नालाय ओमफ्राय पात्ता मोनाखै ओमफ्राय आरो आंनि फ्लेटनि खाथियाव आरो मोनसे फ्लेट आन्टिमोन थायो आरोना आन्टि फेमिलि माने आंनि बिल्डिंआव अलमस्ट बांसिन फेमिलियानो थायो सो कल खालामना खोन्थाहरबाय जे पूजा बाहर अंकल खरे हे ओमफ्राय अंकल फैना दंफैयोमोन आरोना मानो होनोब्ला दाखालि बै जा फैदोंमोन बिनि फिसालानि हाबामोन ओमफ्राय आंखौ इनभाइट खालामदोंमोन बाट आङो डिउटियाव थांनो हायासै स' बेरे फुङानै मिठाइ होफैदों आरोना एकदम गेदेर पेकेटाव स' हेपि यार सिखारग्रा बिदि मिठाइ आइ मास्ट से यार बे बिल्डिंनि मानसिफोराना ओरैबायदि मोजां गोजाना आं मा बुंनो बेखायनो आङो माने मोजां फिल खालामो आरोना लाइक आं जेराव थायो बेयाव बिराद मोजां मानसिफोरा बिदि आं फिल खालामो लाइक इट्स अ काइन्ड अफ फेमिलि बयबो जा आंनि बिल्डिंनि खाथिनि आंकोल आन्टिमोन बिसोरबो बिराद मोजां आंखौ बेटा होननानै लिङो गाहायावबो आन्टिमोना बयबो बिराद मोजां मोननैल' फ्लेटखौ रेन्टआव होयो आंनि बिल्डिंनि बे आंनि मोनसे फ्लेटखौ ओमफ्राय आरो आंनिनो अनारा गाहायाव मोनसे फ्लेट दंबावो बेखौ रेन्टआव होयो आरोना बाखि सब फेमिलि बेखायनो बिराद मोजां स' नै मेथाया so much of varieties so आङो दा सिखारबाय नालाय दा
मा खालामनो मा मानो जासिगोनलाय ओमफ्राय मैया हराव आङो माबा संदोंमोन र' आं दिन्थिनो दै नै मैया हराव आङो नारजिजों आलुजों संदोंमोन आरोना ओमफ्राय दाहाय आङो बेखौनो जागोन आलुजों नारजिजों ओमफ्राय आं सानगासिनो आरोना बै सु गैयै पंकज ना थायोना बिराद मेजेम गोनां नाया बेखौ लाबोनानै एवफ्रामनानै बे नारजियावनो होनोसै होननानै सानगासिनो आरोना स' आङो दाहाय आरामै फ्रेश जानानै बाजाराव थांनानै ना लाबोनानै मोजाङै एवफ्रामनानै संनानै जानोसै आरोना स' आङो दिनैनि ब्लगखौ माने मैयानि ब्लगखौ दिनै बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो बयबो आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि ब्लगखौ लुगैयोबा आंनि चेनेलाव नायनो थाखाय नोंथांमोना आंखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना जे बिदिनो भिडिअ लाबोबाय था होननानै आङो एटलिस्ट उइकाव मोनथाम भिडिअखौ लाबोनो ट्राइ खालामगोन आरोना स' yes guys thank you so much bye see you in the next vlog